दिनैनि बे गोथार दमासि सानाव अराय रायजो राजाखौ जोंनि बे बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय। दायो बे समाव आं दंफैयो कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय सनापुर बियाद बाथौ मन्दिराव। जोङो दा दमासिखौ मानो फालियो एबा जोंनि बाथौ धोरोमजों बियो मा लोब्बा दं, जों बेखौ बिबानगिरि सारमोननिफ्राय एसे मिथिना लानि। दिनै बे गोथार दमासि सानाव दमासिखौ मानो फालियो एबा बाथौ धोरोमजों बिहा मा लोब्बा दं, बिबानगिरि सारनिफ्राय जों एसे मिथिना लानि। गिबि आङो बड'लेण्ड बुब्लिनि बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावबाय। जोंनि नैबे सनापुर बाथौ बियाब दिनैनि बे दमासि फोरबो फालिनायाव नुजाफैनायजों लोगोसे जोंनि धोरोमखौ एसे मा होनो बेखौ गोसारलांनायाव हेफाजाब होनायनि थाखाय। ओरैनो जोङो बोसोरफ्रोमबो बे दमासि फोरबोखौ फालियो। दमासि फोरबोआ जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे एंगार हायै मोनसे फोरबो। जोंहा मोनबा फोरबो दं। जोंनि बे दमासिया जाहैबाय जोंनि बाथि आरो जोबथा फोरबो। बे जोबथा फोरबोआ जोंनि बाथौ धोरोमजों मोनसे जोबोर गोथौ मोनसे सोमोन्दो दङ। बेखायनो जोंनि बाथौ धोरोमाव बे दमासि फोरबोखौ जों फालियाब्ला जोंनि बाथौ धोरोमनि जि आसार खान्थि, बे आसार खान्थिया आद्रा जायो। बेखायनो जोङो बे दिनैनि बे दमासि सानाव जों बेखौ आर'जनि गेजेरजों गाजा गोमजायै जोंबो दिनै जोंनि सनापुर बाथौ बियाबा गाजा गोमजायै खुंदों। दा बेयाव आं फंनैसो खोथाखौ आरो बेसे बुंथिबावनो लुबैदों। खारन जोङो नैबे दमासि फोरबो फालिनायनि गेजेरजोंनो जोंनि बाथौनि आसारजों जों दिनै फालिनो मोननानै मोनसे बिराद गोग्गानायखौ मोनदों। आरो बे जोंनि थाखाय मोनसे जोबोद समायना हामना जोंनि हाबाफारि। दा जों बे बेलायावनो जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जि दमासि फालिनाय, बेनि गेजेरजोंनो जोंनि मेसेजआ बेनो जे जोङो बेखौ जोंनि आबाद मावनायफ्रा जिहेथु जोब्बाय, जों दा एसे उदां जाबाय। बे आबाद मावनानै जि खस्थ' मोननाय, बेफोरनिफ्राय उदां जानायजों लोब्बा लानानै जोङो बे दमासिखौ बोसोरै खुंबोगासिनो दं। आरो लोगोसे जोंहा मोनसे एंगारनो हायै आसारा जाहैबाय बे दमासि फोरबोआव जोंहा लावखार ओंखाम जानायबो फोरबो दङ। आरो लोगोसे जोंनि जि बेलागुर सावनाय आसार खान्थि, बेलागुर दुमनानै जि आसार खान्थि आरो बे बेलागुर न'खौ सावनाय आसार खान्थि, बेफोरबो जोंनि बाथौ धोरोमनि मोनफा मोनफा एंगार हायै हाबाफारि। बेखायनो जोङो नैबे दिनैनि समाव जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बाथौ धोरोमखौ खुंबोगासिनो दङ। आरो जोंनि बर' हारिया जेसेबां दिनसिम थाबाय थागोन बे मुलुगाव, जों अब्लासिमहालागै जों जोंनि बे दमासि फोरबोखौ जों खुंलांबाय थागोन। लोगोसे जोंनि नैबे कार्बि आंलं डिस्ट्रिक्टजों लोगोसे जोंनि जि सनापुर बाथौ बियाब, बे बाथौ बियाबाव जोङो 1995 मायथाइनिफ्रायनो जोङो दमासि फोरबोखौ गाजा गोमजायै फालिबोबाय थागोन। आरो जोङो बेबादिनो फालिलांबाय थागोन। उननि बोसोरफ्रावबो जों साबसिननिफ्राय साबसिन जोङो फालिलांबाय थानायखौ नाजागोन। आं बेखिनिखौनो बुंथिनानै आंनि बुंथिनायखौ आं एसेयाव फोजोबबाय। गोजोन्थों। सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।